नेवसिलांनो बादा सिमा सानैजों बिबार बायदि
गुरै हीरा बादि जोंथि रावखौबो नुफेराखै आं नोंखौल' नुदों बिनिखायनो आंबो नोंनो गोसो होदों बुंनो हायासै आरोबाव आं बे समावबो आं नोंखौ मोजां मोनो सानफ्रोमबो नेबाय थायोमोन आं नोंनि गोदै अननाय नोंनि गोदै अननाय नोंनि गोदै अननाय फेसबुकाव लोगो मोनना मबाइल नाम्बार बिहरबाय हेल' हाय वाट्सएपआव रायज्लायबाय लोगो हमलायना मोजां मोनलायबाय फेसबुकाव लोगो मोनना मबाइल नाम्बार बिहरबाय हेल' हाय वाट्सएपआव रायज्लायबाय लोगो हमलायना मोजां मोनलायबाय दानिया सेल्फि जाबाय दानिया सेल्फि जाबाय सेल्फि जु अनलाइनाव लोगो मोनना लाइन मारिलायबाय हेल' हाय जों आंगायथारबाय लोगो हमलायनो गोसो जाथारबाय दानिया सेल्फि जाबाय दानिया सेल्फि जाबाय सेल्फि जु लाइजामनि जुग नंला लाजिनायनि जुग नंला मोजां मोननायखौ फोरमायनो अन्थाइनि जुग नंला ब्लेक एन्ड व्हाइटनि जुग नंला गोदान जुगनि जों लाइमोनसो लाइजामनि जुग नंला लाजिनायनि जुग नंला मोजां मोननायखौ फोरमायनो अन्थाइनि जुग नंला ब्लेक एन्ड व्हाइटनि जुग नंला गोदान जुगनि जों लाइमोनसो बियो फेसबुक जुग बियो इन्टारनेट जुग बियो मबाइल जुग गासैबो मबाइलजोंनो जाजोबो अनलाइनजोंनो जाजोबो फेसबुकाव लोगो मोनना मबाइल नाम्बार बिहरबाय हेल' हाय
सेल्फी सेल्फी जाबाय माब्रै मबाइलखौ चार्ज होनो नेटवार्कबो फैबाय बेलेन्सबो सोबाय नोंखौ लोगो हमनो हाबाय कारेन्टबो फैबाय चार्जखौबो होबाय मबाइलाबो फुल चार्ज जाबावबाय बियो इन्टारनेट जुग बियो फेसबुक जुग बियो मबाइल जुग गासैबो मबाइलजोंनो जाजोबो अनलाइनजोंनो जाजोबो फेसबुकाव लोगो मोनना मबाइल नाम्बार बिहरबाय अनलाइनाव लोगो मोनना लाइन मारिलायबाय हेल' हाय जों आंगायथारबाय लोगो हमलायनो गोसो जाथारबाय दानिया सेल्फि सेल्फि जाबाय दानिया सेल्फि सेल्फि जाबाय दानिया सेल्फि सेल्फि जाबाय दानिया सेल्फि सेल्फि जाबाय नेपालनि बर' सिख्ला नों नेपालि ससे बर' ससे नों लोगो मोनबाय आं नेपाल रायजोआव लाना थांगोन आं बड'लेण्डआव जोंनि रायजोआव नेपाल टु बड'लेण्ड नेपाल टु बड'लेण्ड बड'लेण्डनि बर' सेंग्रा नों खोथा फंसे नों दियसे लोगो मोनबाय आं नेपाल रायजोआव थांफागोन आं बड'लेण्डआव बर'नि रायजोआव नेपाल टु बड'लेण्ड नेपाल टु बड'लेण्ड नेपालनि काठमान्डु नोगोराव लोगो मोनबाय नोंखौ जेराव गोसो होआ सानब्लाबो होफ्लांबाय मोजां मोना नंब्लाबो मोनफ्लांबाय लोगो मोनबाय मोजां मोनबाय थैस' थांस'नि आंबो सानना लाबाय नेपालनि बर' सिख्ला नों बड'लेण्डनि बर' सेंग्रा नों
बेसे मोजां मोनो आंखौ जोबनो हाया खुगाजों मोजां मोननायखौ बुंदो ना बेसे मोजां मोनो आंखौ जोबनो हाया खुगाजों मोजां मोननायखौ अख्रांसे हासे लैथो रुगुंसे मोजां मोनो आं दि नोंखौ बुहुमा जोबस्रांब्लाबो नोंखौल' मोजां मोनबाय थागोन आं लोगो मोनबाय मोजां मोनबाय थैस' थांस'नि आंबो सानना लाबाय नेपालनि बर' सिख्ला नों नेपालि ससे बर' ससे नों बड'लेण्डनि बर' सेंग्रा नों खोथा फंसे नों दि असे लोगो मोनबाय जों नेपाल रायजोआव थांफागोन आंबो बड'लेण्डआव जोंनि रायजोआव नेपाल टु बड'लेण्ड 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 गोसोआ गाबो सिरि सिरि बुरखायना दोननो आं हाला बिखाया खामो दोहो दोहो सहायना थानो आं हाला नोंखौ सानै सानैनो आंदि आगोर मोनलिया गोरबोनि हांमांनि बोहैसै मेगनजों मोदै जानानै नोंथ' नुला दिनै आंनि दुखुखौ नागारलांबाय नों आंखौ एंगारलांबाय नोंथ' नुला दिनै आंनि दुखुखौ नागारलांबाय नों आंखौ एंगारलांबाय गैयाब्लाबो दङ नोंनि अननायनि साया सायख्लं गोरबोआव नों गैयाब्लाबो दङ दाबो आंनि गोसो गोरबोआव नोंनि अननाय
गैयाब्ला आंलाय बोरै गोजोननि हां लानानै थांना थानो हानो नोंखौ गोजोन होनायावनो आंनि खुसिमोन नोंनि मिनिनायावनो आंनिबो गोजोनमोन नोंथ' नुला दिनै आंनि दुखुखौ नागारलांबाय नों आंखौ एंगारलांबाय नोंथ' नुला दिनै आंनि दुखुखौ नागारलांबाय नों आंखौ एंगारलांबाय आन्दायनानै दङ हारसिङै दिनै नों गारलांनाय बै लामा ससेयावनो नेनानै दङ आं दिनैबो नोंखौनो नोंखौ फैफिनगोननि मिजिं लानानै गाबज्रिफ्लाङो आं नोंनि मुंखौ सानफ्लाङो आं दाबोनो दं नों आंनि सेराव आनज्रायलांबाय दिनैनो आंनि बेसेबा गोजानाव बायफ्लेलांबाय थेर बेथेर आंनि जिउनि सिमां मिजिं नोंथ' नुला दिनै आंनि दुखुखौ नागारलांबाय नों आंखौ एंगारलांबाय नोंथ' नुला दिनै आंनि दुखुखौ नागारलांबाय नों आंखौ एंगारलांबाय गोसो लानानै बायगिरनाय सोलेर लानानै नायगिरदों आं नायगिरदों बे मुलुगाव नोंखौनो थेवबो मोनाखिसै दिनै नोंखौनो आंनि खाथियाव नाथाय आंनि गोसोआ फोथायो अरायबो नोंखौल' थेवबो मोनाखिसै दिनै नोंखौनो आं
मानो मोनथिया जावलिया आंनि साननाया नायगिरदों